नोंथांमोननो आङो दिनै मोनसे फेसबुकनि सोमोन्दै फोरमायनो सानदों हा आङो मबाइल माइक लायाखै ब्लुटुथजों खालामनाय जादों बे रेकर्डिंखौ एसे नयसफोर फैनो हागौ बिनि थाखाय गिबियावनो सरि बिनाय जाखाबाय दा आंनि बे अमृत बि प्रफाइल पेज हा बियो प्रफेसनेल टार्न अन खालामनाय दा आङो डासबर्डआव क्लिक खालामनानै आं नोंथांमोननो दिन्थिनोसै माने बेहाय मा प्रब्लेम फैदों दा नोंथांमोननावबो फैयो जानांगौ फेसबुक पेज एबा प्रफाइल पेजफोराव बेफोरबायदि दा बिनिफ्राय श' जायाखै दा आङो नैबे क्लिक खालामसै क्लिक खालामनानै दिन्थिगोन हा बे आंनि मनेटाइजेसन प्रब्लेम जानायखौ दा बियो आंना सिगांग्रो आङो प्रफाइल रेकमेन्डेसनखौ नोंथांमोननो दिन्थिनि दा प्रफाइल रेकमेन्डेसनावनो दं आंना हा जेबो प्रब्लेम गैया हा नायदो नोंथांमोनहा बे थिगैनो दं हा रेकमेन्डेसनावनो दङ दा बिनिफ्राय आङो मनेटाइजेसनखौ देखायनो सानदों नोंथांमोननो मनेटाइजेसनाव दा आङो क्लिक खालामनि मनेटाइजेसन्स दा बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे आंनि मनेटाइजेसना स्टार्टआथ' स्टार्ट दङ सोलिगासिनो बेवहाय इनकामबो जाया एसेबां मानि ओमफ्राय इनस्ट्रिम एड बियो मनेटाइज जाबायमोन दा बेखौ आं खोन्थानि नायदो बेवहाय आर्निं रेस्ट्रिक्टेड जानानै दङ आंना हा बेयो माखासे प्रब्लेम फैदों बेवहाय दा बेखौ माबोरै रिमुभ खालामनांगौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'आव खोन्थागोन दा नाय अब्लाबो बेखौ माबोरैहाय खालामनांगोन आं बेखौ माखासे खोन्थानि दा पलिसि इस्युस फैदों नालाय दा रिकुवेस्ट एनादार रिभिउ बेखौ आङो रिभिउआव क्लिक खालामनानै रिभिउआवबो हरनो हायो मिथिबाय दा नोंथांमोनावबो बिदि रिभिउआव हरनायनि मोनसे अपसन फैगोन दा डाइरेक्टलि रिभिउआव हरनो नाङा हा नोंथांमोन बेनिफ्राय टिक मार्क खालामनानै सेन्ड रिकुवेस्ट रिभिउआव हरबानो जायो नाथाय बेखौ आं दा रिभिउ खालामथ'वा मानो होननानै बुङोबा रिभिउ खालामनो हाया नैबेहाय आंना आनअरिजिनेल कन्टेन्ट फैदों नायदो आनअरिजिनेल कन्टेन्ट इनस्ट्रिम एडआवहाय दा जेब्लासिम बे आनअरिजिनेल कन्टेन्टखौ माबोरैहाय रिमुभ खालामब्लासिम बे आनअरिजिनेल कन्टेन्टखौ जेब्लासिम रिमुभ खालामा अब्लासिम आङो बेखौ रिभिउआव हरनो हाया हा नोंथांमोन दा नाय आदार मनेटाइज दंबावो नैबेहाय मनेटाइजेसन टुल बियो माने ब्रेन्ड कन्टेन्टनि जोङो लानो हायो नङा होमबा बेखौ दा नायदो बेहाय माने जेबो माबा गैया उसुबिदा गैया बेखौ आं नांथ'वा दा नैबे आनअरिजिनेल कन्टेन्टखौसो आं क्लिक खालामनानै दिन्थिनो सानदों नोंथांमोननो जेब्लासिम बे आनअरिजिनेल कन्टेन्टखौ जोङो फोजोबनो हाया अब्लासिम रिभिउ हरनो नाङा हा दा बेखौ मा खालामनांगौ नोंथाङा रेगुलारलि भिडिअ आपल'ड खालामनांगोन फेस केम भिडिअ गावनिनो मोखां नुजानाय भिडिअ हा गुबुननि भिडिअ सोनो मोननाय नङा आरो बिनिफ्राय नोंथाङा रिपर्ट खालामनांगोन रिपर्टखौ माब्रै खालामनांगौ आं बिनि नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आनअरिजिनेल कन्टेन्टखौ खारहोनो थाखाय फेसबुक टिमखौ नोङो रिपर्ट खालामहरनांगोन बिनिफ्राय नैबे गो टु पलिसि इस्युसआव आनअरिजिनेल जे कन्टेन्ट फैदों बेखौ जोङो नैबे बुस्थुखौ खारहोथारनांगोन हा बेखौ खारहोनो थाखाय नोंथाङा लाइभ फैबाय थानांगोन कन्टिनिउ लाइभ फैबाय थायोब्ला माने बे खारगोन आरो नोंथाङा जेरेखम सिगाङाव आपल'ड खालामबोदोंमोन फट'स भिडिअस बाहाय गावनि अरिजिनेलि कन्टेन्ट आपल'ड खालामनांगोन दा आंनिया बेवहाय गासैबो अरिजिनेल कन्टेन्ट जोबा अब्लाबो आं मोनाखै दा नाय भिडिअसफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि गासिबो आंनि अरिजिनेल कन्टेन्ट जोब आंनियावहाय एसे नेटआ स्ल' हा रायजोफोर नाय बे गासिबो आंनि अरिजिनेल कन्टेन्ट जोब बेवहाय अब्लाबो आंनाव आनअरिजिनेल कन्टेन्ट फैदों दा रिल्सफोराव आं दिन्थिनि एसे रिलाव नायदो बे रिलावबो गासिबो आंनिनो अरिजिनेल जोबखा बिनिफ्राय दा अब्लाबो आं बे आनअरिजिनेल कन्टेन्टखौ बोखारगोन जेरैखि जाया बोखारनानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै बोखारनांगौ आरो सानसे लायै नोंथांमोनहा बिनि डिटेलखौ मोनगोन आरो मोनसे आङो डिटेल खोन्थाबावनो नोंथांमोननो जोंनावहाय नैबे प्रब्लेम फैयो हा बे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै गाहायाव नैबेहाय हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामनांगौ बेनिफ्राय सापर्ट इनबक्सआव खनसे क्लिक खालामना हो इउ आर नायदो इउ आर एलार्ट बाहाय क्लिक खालामनानै नाय खनसे दा नो भायलेसन्स बाहाय जेबो उसुबिदा जेबो प्रब्लेम गैया हो आंनिया दा नैबेहाय रिपर्ट एबाउट आदार बाहायबो जेबो गैया हा नाय जेबो रावबो रिपर्ट खालामाखै आरो इउ आर एलार्टआवबो जेबो फैयाखै हा नैबे गाहायनि मोनसे बुस्थु फैनाया आङो नैबे मोनसे पेज बानायदोंमोन बेनि पेजनि नेम चेन्ज खालामनायनिसो नैबे बे जेबो प्रब्लेम गैया दा बेनिखायनो आङो बेखौ रिमुभ खालामगोन माबोरै रिमुभ खालामनांगौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन नोंथांमोनहाबो बेफोरबायदि फैदोंब्ला नोंथांमोनहा हानायमानि गावनि अरिजिनेल कन्टेन्टखौ आपल'ड खालाम बेनिफ्राय आरो नोंथांमोनहा लाइभ फैनो नाजा दिनावहाय खेबसे 5 to 10 मिनिट दैलि फै हायोब्ला कन्टिनिउ
बेयो 10-15-20 दिनसिमाव बे रिमुभ जालांगोन मिथिबाय बिनि उनावहाय नोंथाङा रिभिउआव हरफिनबानो जाबाय आरो दा मनेटाइजेसनावहाय माखासे रुल्सफोरा सोलायबावबाय इजिसिन जाबाय बेंक डिटेल्सफोर होनायाव आं दा बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननो गुबुन मोनसे पेजखौ आङो मनेटाइज खालामनानै दिन्थिगासिनो दङ एसे थाबैनो नोंथांमोनहा दा नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ बाय टेक केयार